जारिमिना गावनो फैफिनो। दुखुथिया निर्मल मोसाहारिनि नखराव खौरांगिरिफोरनि आगान। थांनाय 2004 मायथाइनि 30 नभेम्बर खालि चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं सामुदिसा गामिनि थागिबि निर्मल मोसाहारिया इन्डियान आर्मिनि गुलिजों फेन्दायाव नांजाना गोलाव समनि थाखाय नोरजिया जानानै थायो आरो बिनिनो आंगो बिसि खनजुला मोसाहारिया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। बेनिफ्राय निर्मल मोसाहारिखौ बिथांनि गोग्गो फाहामथायनि थाखाय आसामनि गुवाहाटी नोगोरमानि आर्मि देहा फाहामसालियाव 3 दाननि थाखाय लानानै थाङो। मख'नो गोनांदि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय बे जाथाया निर्मल मोसाहारिनि नखराव मोनसे गानो रोङै गाराय एबा बावनो हायै जारिमिन जानानै थायो। लोगोसे बिथां निर्मल मोसाहारिया फेन्दायाव गुलि नांजाना गोब्राब खामानि मावनो हायै जायो, जायनि जाउनाव बिथांनि गोग्गो नखर खुंनायजों लोगोसे गथ'फोरनि फरायनाय लामायाव गिलिर जेंना जानानै थायो। बड'लेण्ड सोरजिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय जिथुनाखि नोंथांनि नखराव जाथाय जादोंमोन 2004 मायथाइनि 30 दिनैनि दिनखालि नभेम्बर खालि माबोरै जादोंमोन, नोंथाङा माबायदि मोगा मोगि जानांदोंमोन जाथायनि गेजेरजों आरो दिनैसिम माबायदि खस्थ' जाखो, नोंथाङा माबायदि जिउ खुंनानै दङ? बेथ' बैबाराव जोंनि सामुदिसायाव एनडिबिफोर थायोमोन। बे एनडिबिफोर थानायावहाय जोंनि गामियावहाय बिदिनो माइ हानाय बोथोर, जेब्ला माइ हानाय बोथोर नभेम्बर 30 थारिख, होमब्ला दस्रा जाथिफोर गोबां माइ खामानि मावनो फैयो नालाय, माइ हानो मानो। बे समाव बे थानाय एनडिबिफ्रा हाब नोंसिनिजों माथो बिराद गुबुन गुबुन मानसि फैयोरा दा गामियावलाय, औलै फंबाय जों दस्रायाव एरायनानै थांथ'नोसैलै, बिदिबा एरायनानै थांथ'दो, नोंसोरबो नोंसिनि थाखायबो मोजां जोंनि थाखायबो मोजां होननानै जों बुंलायदों। बिदि होननानै आंनियावनो बियो साहा लोंलायनानै थांदों। बिदिनो थांबाय, थांनानै दाने साननै सानथामनि उनावहाय फैफिनबाय आरो फैफिननायखौ जोंथ' खबर गैया, जोंथ' खामानि मावगासिनो। फैफिननानै सानसे थानानै अखानायै सासे लोगो फैदोंनो, बेखौ सासेया लोगोआ ओरै दोनलांनायाव सासे लोगोखौ दोनलांनायावहाय दंफां नाबोनाय लामायाव लोगो मोनदों। दानि बे दंफां नाबबोग्राफोरखौ लाखिनानै जोंनो फैसा होलांनांगौ, बिदि जोङो होनना बुंबाय। बिदि बुंनायाव जोङोथ' फैसा गैया, बिदिला जों गाबोन होफैनोसै, ओहो मालाखौ दोन ओमफ्राय फैसा लाय। जेब्ला बिदि होनो अब्ला दाने दंफांखौबो गालांबाय, माखासे नेबायनो दंफां साइकेलखौ, माखासेया फैसा लायनो थांनाया फैसाखौ होफैखोना होफैदिया। मोनायावहाय बिसोरबो खोथाना लाबायनो मबाव लोगो मोनगोन होनना सोंनायाव जों बै उमुक गामियावनो थायो, उमुकनि नखराव थायो होनना जेब्ला बिदि होनो दे जाबाय होनना थांबाय। थांनाया दाने फैसाखौ होफैखोना होफैदिया, बेलासि मोनासौब्ला ओजोंहाय मायाव आर्मिफोरनोहाय उग्रपन्थि दं, बिदि जोंखौ फैसा बिदों होननानै बिदि आर्मिफोरखौसो लिंबोबाय जाहैदों बिसोरो। बिसोरो लिंबोजानानै मोनानि 10थासिमाव गैया होननानै थांफिनदोंमोननो, गामियाव हाबखाखैनो बिसोरो। जेब्ला मोनानि 3था सम, अब्ला 3थायावहाय दंथारो, नोंसोर मा गैया होनखो होननानै लिंना लायफिनदोंनो। उमुकनावनो दं, खलानावनो दं होननानै बिसोरनि उन्दुनायखौ नायनानै थांनानै लिंना लायदोंनो जबरदस्ति। जेब्ला लिंना लायो अब्ला दाने बिसोर फैफिनबायनो, बेंजोब्बाय। बेंनानै थानायावहाय दाने सोरांबाय, 5था जाबाय। 5था जाब्ला न'नि मालिकआ खिनो होननानै मालिक हिन्जावा थांबायनो, ओंखारलांला आर्मिया नुजाबायनो गयबारिजों लामायाव। दाने जे नुजाबायो आंनि न'खरा सेस जाबाय दिनै गैले होननानै खियाखिसैबो, खिनो ओंखारनानैनो फैफिनबाय। दाने बे उन्दुनायफोरखौ सिखौ बोरलामा होननानै नोंसोर खारदो, दिनैहाय आंनि न'खरखौ जाबाय नोंसोरो होननानै दाने बिसोरनि सिखौ बोरलामा होननानै माबाबाय जाहैदों। बिसोरो जिखांनानै दाने आर्मिफ्राथ' दंजोबनो, दाने आर्मिफ्रा होसोबायनो माबाबाय। दाने सासेखौ गोबाख्रबबाय, जाय सिलाइ लादों बेखौनो गोबाख्रबबायनो। सिलाइया खबाराव सोना लादोंमोननो। बिदि दं, गावदो आंखौहाय बिदि खालामनो नागिरदोंमोन, गावदो
जेब्ला बिदि होनो अब्ला एकदम ओरै बबेजों आर्मि बे आर्मि खारदेर खारनानै ओरै खारबोबाय ओरै खारनो बोलो होदोंमोन खारनासो आंनि उसुंजों फैबाय आंनि उसुंजों फैनायावहाय जोंथ' फुङाव जिखांना अर सायबाय थादोंमोन खामानि मावहैनो होननानै थुक्राझारावहाय जोङो मोनसे सभायावहाय बन हैनो होननानै औ खामानि मावहैनो बेवहाय माबा खालामदोंमोन फुङाव जिखांदोंमोन दाने सानैजों जों अर सुनानै सायलायदोंमोन सायनायखौ ओरै आंनिजों बेंनाया नायजोबदोंनो आर्मिफ्रा बे दस्राजों बेंनायफ्रासो गावफैदोंनो जोंखौ गावनाया दा बे खारबोबाय नालाय आंनि हिन्जावा साहा फुदुंनो थौ लानायानो मा जाखो होननानै दरखंजों थाना नाहरहां जानायावनो बिसोर गावबाय आंबो जिखांदोंमोन मा जाखो होननायावनो असेयावनो जिखांनायजों लोगोसे गावबाय आंखौ दानिया बुरियाबो गावजानानै आंनिया बिसिया गिदिंनानै गोलैबाय आंनिबो आथिङा बायबायगन गावनानै आंनियाव गुलि गरथाम नांबाय आथिङाव गरनै जानजियाव गरसे नांबाय आंनिबो आंथ' बिसिनो मय मय नांदों मिथियाखिसै गुबुनफ्रासो खोथाबाय आङो उथुमाय मायाव नांदों उथुमायनि गाहायावबो उथुमायावबो बिबु गलायदों होननानै आरो दानिया जेब्ला बिदि गावबाय फिसाजोआ आंनि सासे 12 बोसोरल'खामोन देरसिना फुङाव जिखांनानै लेखा फरायदोंमोन दानि बिमा बुरैदोंमोन मा जाखो आं गाबख्रावबाय थाला मा जाखो होननानै बिसोर नायफैबाय नायला बिदिसो मा जाखो होनना आंखौ माबाबाय अब्लासो बिसोरो आंखौ फैनानै नायफैबाय दरखंजों आर्मिफ्रा नों एनडिएफबि ओंखार होनबाय थाबाय आंथ' एनडिएफबि नङा आं बे न'नि मालिकसोमोन आंखौ नोंसोरसो गावदों मा दायनि गावखो आंखौ आं मा मावदोंमोन नोंसोरनि होननानै आं जेब्ला आर्मिफोरखौ बिदि रायो बिदि बुङो अब्ला आर्मिफ्रा आंखौ सोबाबाय आं ज्राव खांग्रांबावबाय आरो जेब्ला खांग्राङो अब्ला फिसाजोआ बोखांदों फिसाजो बोखांनायखौ फिसाजोखौबो नारखाना दंबावो बिसोरो ओमफ्राय फिसाजोआ आंखौ बांदों दाबुंसै जेबो दारायसै आफा आंबो आलौनाय सानाया थानो हायिखाय बिसोरखौ राजोंनानै रायदों आंखौ मानो गावनांगौ नोंसोर मा दायनि गावनांगौ आं मा मावदों नोंसोरनि होननानै बिदि रायबाय थादोंमोन आरो असेयावनो बिसोरो गावसोरबो हाबनानै गावसिनि सिलायखौ दोननानै गावसिनि बिन्दिसजों फाननानै आंखौहाय जोंनाव खम्बल बिनानै लांबाय आरो गावसोर लांनानैनो गावसिनि हस्पिटालाव माबायाव लांग्रोदों काजलगावआव आंथ' थाल मोनलाङाखिसै ओमफ्राय लवार आसामावबो लांदोंनो बेयावबो थाल गैया गोबां बायदिसिना सोंदोंनो आंनियाव आं खोन्थानो रोङाखिसै गुवाहाटियाव जेब्ला लांनानै अपारेसन खालामलायनानै अखानायै मायो अब्लासो आंहा हुस दं बिदि जादों बे जाथाया जानानै दिनैसिम गोलाव सम जालांबाय ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि जिथुनाखि देहाखौ नायब्लाथ' बिराद खस्थ' गोलैनानै दङ बोलो गोनां खामानि मावनो स' नोंथाङा सोरखारनि बिथिंनिफ्राय माबाफोर सहायफोर मोनदों नामा सिगांनि बिपिएफ सरखाराथ' एसे नायफैदोंमोन आं गैयि समावहाय आंथ' नुवाखिसै बिसिनि सारादु खुंनाय मानाय सिगांनि बिपिएफ सरखारा मानायफोरखौहाय नुवाखिसै आङो फैसा होफैदों होनदों एसे फिसाफोरनो बिदिनो दानि सरखाराथ' जाय गैयानो दानि सरखाराथ' खनसे थांनानै बुंबायमा आङो माबानायावहाय दानि बे रन्जित एमआ बेनियावहाय मा खामानिफोर होनो हानाय नामा सार अननानै बिदि होदो आं बिदि जानाय मानसि दाथ' जेबो माबानो गैया दे इयुनफ्राव माबानायनि होनदोंमोन आरो दासिमथ' गैया आरो बिराद खस्थ' जानानै दं हायोब्ला दानि सरखारफ्रा आंनि फिसाफोरनो खामानिफोर होयोब्ला न'खरा थांनानै थानायनि थाखाय मोजां जागौमोन आरो दाथ' जाय बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायावहाय बिथांमोननि बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखायनो नोंथाङाबो दिनैहाय गुलि गावजानायाव जानानै फैबाय दा बै बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारग्रा मानसिफ्रा दिनैसिमावहाय मोनसे सक्ति गोजोन गोरोबथा सक्ति लानानै फैबाय दा बिथांमोननि सायावहाय नोंथाङा माबा मोनसे खावलायहरनो सानो अननानै आंनि न'खरखौ नायब्लाथ' मोजां जागौमोन बिथांमोननि माबाजोंनो खस्थ' मोनबाय आंबो आरो फिसाफोरखौबो जेरैबायदि जोथोन लानांगौ जोथोन लानांगौ
नों न'खराव साबसे फिसाफोर दं नामा? फिसाथ' साब्रै दङ। साब्रैयाव दा सानैया हाबा जाबाय, सानैया सासेया हाबा जाबाय हौवासाबो। बिसोरो फिअ फेल सानैया, सानैया बिए पास जाबाय। दाथ' फोरोङोनो। गोब्राब जानांगौ। फरायनाया दा सासे दङ। औ न'खरनि अबस्थाखौ माबायोबा एसे माबागोन। औ फिसाफोरखौ दा फोरोंनो मावनोबो हालिया नालाय, थाखा फैसाबो गैले, फरायनोनो आसालाबो फरायनो हायाखिसै आरो। बिदिनो जाना दं दा बिए पास जानानै। न'खराव माबायदि सोलियो? न'खराव ओरैनो खुनुरुखुमानो ओरैनो फोरोंनो थाखाय थाखा फैसा गैयाना, बिराद खस्थ' जाबाय। जानाय लोंनायाथ' ओरैनो खुनुरुखुम सोलियो जानायफ्राथ'। फिसाफोरथ' इस्सा दंमोन फरायबावनो? सासेया इसा दं फरायनो। औ दा फोरोंनो हानायनि माबायानो गैलिया आरो।